लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय मा होनो हाबा जाहैनो नागिरदों। आं देलायखांबाय ओमफ्राय आमाइनि फिसाजो बिनानावखौ नेगासिनो। आयंनि फिसालानि हाबा जोंनि आयंआ हारसाजों हाबा जादों, आइनि बिब' आरोना, हारसा हौवाजों हाबा जानाय। ओमफ्राय दा बिनिनो फिसालानि हाबा जाहैनो नागिरदों जोङो। थुदो बिदिब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। हारसाफोरनि हाबा जाहैनो नागिरदों जोङो। गासिनो दासो थंग्लिबलिबनो नन्दिता आमाइनि फिसाजो भिडिअ खालामदों। मोनफैबाय नै जिरायना दं। ए बबेथिं थांदों? ए हाजोथिं बेरायहैदों खोमा। नोंहालाय? ओंखाम जाग्रा हल ओंखाम जागासिनो। ओइ माबा मोननाव ना हौवा गोदान हिन्जाव गोदान हौवा गोदाना बेनो। YouTuber dimmoy. Oh iya. Oh cimi rai neng sira. No. Boroफोर गोजा ओंखाम जाग्राफ्रा। बर' रानग्राफ्रा मालाय tonton video kursungoy. Nista Bikas Cecina engkau zade mangkre Cecina mangkre kenapa engkau zade beraburu keja. Oh itu gitu. Ayo ma. Tapi deh. Sandung gosatar. Mabamoनहा हायनामोनहा दाबो फैयाखै माथो। हाजो गाखोहैदों आंबो गाखोहैगौमोन। हाजो गुदिखाय हाजोथिं बेरायनानै हाबाया सोरो थाबायनानै थांबाय आरो बैयावनो हाजो नायहैयाखै नोङो? फैलाय जाम्बासो इयो नुहुरबावाखै नों हाजो सेर बिसिना न'आ। दहायनो फैनायमोनबा जोंबो हाजो गाखोनो हागौमोन। फैयाखै माथो ओंखाम माबाथिं दङ जिरायगासिनो। जायगा दङ थांबावनांसिगोन बिसोर माबा जोङो दा बेरायनो थांगासिनो हाजोथिं ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै। बर'फोर गोजा जोंना आयंआ बर' नालाय बेखायनो गासिबो बर'ल' जाथ'नानै दङ दा हाबायाव। दाहायसो गावसिनि हारसाफोर थांगोन दा आलासिफोर गोजा।
ओंखाम जागासिनो माखासे जोंहा बेरायनो फैबाय राभापाराजों बैलैथो हाजो हाजोआ बैनो खाथियावनो बिसोरनि न' खाथियावनो गार'फारा इयो सेरनो हाजो बैनो मा थाइजौ दंफां आरो मा दं नुहर जायाखै बेयाव दंफां लाइफां लामा दंब्रा बिदि सेर सेर नैबे जाहैबाय ललाल बे रलाल होननाय रलाल सोनाब साइडजों बैखैजायबो दङ बेजों राभापारा बेसो जाहैबाय गार'फारा गार'फोर बेयाव ओमफ्राय बै साइडजों राभापारा दङ हाजोआ फैफिनबाय जों थांथारासै हाजोआव गाखोहैयासै फैफिनबाय टाइम थानायमोनबा गाखोहैजागौमोन थांफिननांगौना बेखायनो गाखोहैयासै मालाबा गाखोफैनोसै फैबाय थाखायो मालाबा फैफिनबा गाखोनोसै फैफिनबाय जों बे बिनानाव बे फंबाय बे आमाइनि फिसाजो बे मादैनि फिसाला बे आंनि आइनि फंबायनि ओमफ्राय बे आंनि आइनि बिनानावनि ओमफ्राय दा हाबा जानाया आयंनि आइनि बिब'नि फिसालानि आयंनि फिसालानि बिमानि बिब' देरसिन आइनि बिब' देरसिननि नैदोब्ला नाम्बार 1 नाम्बारनि देरसिन फिसाला बेबो मादै बैबो मादै बै आंनि आइ बर' गोजा आबाया बैबो मादै बैयानै थांनो ओंखारजोब्बाय बिसोरो ơi rồi nè नोंखौ बुंगोन साननानैसो आङो नेनानै दङ नोंखौ राव होगोन साननानै आङो सिरियै दङ नोंखौ बुंगोन